आं दिनै चेयारमेन रिक्वेस्ट खालामनाय दिनै खाबाय खबर लाबजुबो ताबकजों फोथों बांलायनाय जिनिस हात गुबुन गुबुन पार्टी आगाय फानायखौ खाबाय खबर लाबजुबो दिनै पार्टी आगाय फानायखौ खाबाय खबर বিভিন্ন পার্টিনি ভাইই তীব্রম থাও যারা যোগ রুনাই জয়েন রুনাই বরফ जों Honorable CM যিনি বুসকাঙ্গ দङ তাই जों যত যিনি বুবাগ্রানি নেতৃত্বে বরফ जों তীব্রম থাও ফাইনালি বাগै বরফ जों লামজাক সবখা তিনিনি সিনিন বরফ তীব্রম থাওখা Total angka 57 family और voters angka 138 voters. Jot ya pa khorpai di dini ni simin boros sini di pramothani family wa boros sini family ni members angka tu jot abongka. Mo genuine report amono जों अन्य party hai khayoi tatal sagai amo hai ke जों asuktubuka haiya. Ma only yang Silasuri Monobongkul atai Silasuri Monobongkul sector ni otak Silasuri sector ni atai number ni yang half part Silasuri sector ni simino ini no joining program domani jotono borno lamjak sogo sini bubagrani phan taibo ratang taibo sini tiprasani bagai bubagra hai khaimatang buskango hai borok Jin babuni bagino borok jini tiprasani yapri ragrani bagani bubagrani jogano taibu kerak khairani bagai 57 family ebong X138 voters 138 voter je phainai rogno norok bosini tinini sinin jini jobawo norok phai mandak mani bagai borna hambai janago जों बाबा बडलनि 2628 नम्बरनि हयते जों एप्लाइ होनो लेखालायनो हायसि थांनायफ्राव जों गोसो बायचेबा 650 बायसिसिम 650 मंसाया अजराव गोबां मानसिनि सिफेम ताखौरो फायदैखा निनो बीजेपी ताखौरो फायखा आईपीएफटी ताखौरो फायखा आगे आईपीएफटी अरनिवा अनेक स्ट्रं तमनि ताबो आईपीएफटी ग्रिखा निनि तामसने टीपीएफ होनो आफ्रो जरा तमनि टीपीएफ रो ग्रिखा इंगे जों ताबो गप्लाय इंनाय नि बागै जों ताबो सामं मा खायनाय जिनो अरो मनोबंकुल सिलासरिनि नरबो जों तिप्रा मथानि एमडीसी सनानानि बागै दिनै मिरावनि बागै रेसपन्सिबिलिटी दं हायसि जों अरनिव आमचाइनि लुकुरनि बागै सामं खायनायनि बागै जोंनि एमएलए बाय मिलिवै सामं खायनायनि बागै जों खरकसा अरनि प्रतिनिधि नांगौ तानिके जों नुखा जे जोंनि थांनायफोराव के जोंनि सिपेम खायनाय ताखौ जोंनि सिपेम खायनाय बुखौरावबो बराव वानसावबो जोंनो गप्लायनाय होनो आफ्रो ओंखा के लराय खायलेखा और कसाराव बोलाय खाहायसि ताबो सिपेम खायनाय ताखौ रुनां कयनायनि मुसुगो निरनि जदि बीजेपी नो चेरनानि मुसुक दं खांके फायदि जों माय बाक्सा तिप्रामो थावाय फायदि लराय खायलेनाय बरावनो तिप्रामो थाव फायदि बरावनो जों चेरनि नांनाय जोंनि तिप्रासानि भबिष्यत सोनानि नांनाय जोंनि बराव गोनां एमएलए साखा सीपीएम नि भबिष्यत ते करिखा हायसि तिप्राव जतनिनि एक्सपायरि डेट दङ बरनि मेयर पाइमेनि डेट दङ हानि बाङै बरनि जेहेतु भबिष्यत करिखा फायदि जोंनि तिप्रासानि भबिष्यतनो जों सोनालायनाय आसे गोदों मारवै जों जोंनि तिप्रासानि बागै आगिवान सलाया पार्टीनि बागै वान सलायमेनि फायदि ताक तिप्रासानि बागै जों सामं खायलेनाय जोंनि महाराजा बारबानो सावो जे तिप्रा मथा पार्टी आसे इम्पोर्टेन्ट के तिप्रासा सिंनै जोंनि बीजेपी खायनाय सीपीएम खायनाय कांग्रेस खायनाय ताखौ रंगे जे फ्र पार्टी नो इम्पोर्टेन्ट जावो जोंनि बुबाग्रा जोंनि तिप्रा मथा जों पार्टी नो इम्पोर्टेन्ट जाया जोंनि दफासि पहिलाव थांनानै नांनाय बासिनि नांनाय बनि राचिम मानि नांनाय हानि बाङैसि जों जे फ्र सावो जोंनि लैंड राइट्स जोंनि तामसने लैंग्वेजनि राइट्स जोंनि तामसने डेमोक्रेटिक राइट्स जोंनि इकोनॉमिक राइट्स जों बनो फाइट खायनायनि बागै
जोंनि बबाग्रा नेतृत्व जों ताबक लराय खाय दं जोंनि बबाग्रा जे प्रफोर साफोनो जोंनि भबिष्यतनि बागै कक सावो हानि बागै फायदि जोंनि बबाग्रानि मेसेज न जों नव थाङै माबो सरलायनाय गोबां मानसिनि ताखौ गोबां मानसिनि बुखौ ताबक फानो बबाग्रानि मेसेज न सियाख खोनायाख बुसियाख दिनै अर जत तंनायनि रेसपन्सिबिलिटी तंनाय जों नव मासनाय तानि किचिनि बबाग्रानि बनि वान समो निराव जतनो चिबो बसाबाया नंबाया बनि राजबारी कटरमा दङो बनि प्रपार्टी गोबांमा दङो जुदि ब तिप्रासानो हामजायो हंके दिनै सिलासरि आमसायहाय करबुहा आमसायहाय रग हपुं सापुं थुया सायावै निनि तामसनाय सातों होया वातै होया होय बतानि फाइतोंनाय बा जोंनि बबाग्रा जुदि कायसे सि साव हायसि यगनानि बागै जोंनि तिप्रासानाव यग सारनानि बागैसि दिनै बासो कष्ट खायदों आगे भारतबर्षनो फ्रीडम खायनायनि बागै इंडिपेंडेंट खायनायनि बागै गोबांमा निनि सबा खायनाय ग्रुप आसायखा आरो जागा नेताजी तमासा भारतबर्षनो फेयगनायनि बागै निरानो थैरदि आं निरानो फेयगनाय होनै सावो नेताजी बनि दल गोबांमा थांबायखा थैरनानि बागै होनै निनि INS नाजावै थांबायखा दिनै जोंनि बबाग्रा नौनो थैरनानि बागै साया वाइसा सिदि साफाय जे अर आमसायो फायबै करबो आमसायो फायबै बात्रिफ्रानि कुनो आमसायो थाङै बबाग्रा तिप्रासाराव निराव थै मारनाय आं निरावनो फेयगनाय होनै सेनि सा जोंनि बबाग्रा साया सुदु कायसे सावो तमासा जोंनि बबाग्रा तमासा थानसा इंदि आं निरावनो फेयगनाय ओ बबाग्रा हायसि सावो जोंनि बबाग्रा कायसे सि सावो थानसा इंदि आं निरावनो फेयगनाय निरावनो अधिकार तबैरो फायनाय नगे जों ताव जुदि थानसां लाइमालिया जोंनि तामसनाय पलिटिकली जों डिवाइड इंगै दंखायके ब बीजेपी ब CPM ब कांग्रेस ब तिप्रा मथा हाय हनै दंखायके जों ते यग लाखायसि आगे एक समय तमांखा निनि ताखो बाय ताखो बसाकाय प्रसनो निमंत्रण लालिया CPM खायनाय CPM नो निमंत्रण नाय INPT खायनाय INPT नो निमंत्रण नाय निनि तामसनाय कांग्रेस खायनाय कांग्रेस नो निमंत्रण नाय अमाहाय समयखा किन्तु चिनि बबाग्रा फायै चिनो थानसागनानि फोरोंथायखा ताबक जों बहाय पार्टी नो तर्जालि हायसि ताखौ आनि बुखौ बनो जों ताव निमंत्रण नाव CPM फा खायथों कांग्रेस फा खायथों BJP फा खायथों अमाहायके जों हाजा लायबायनि फोरोंथायनि सेबाबा चिनि बबाग्रा जों हानि बाङै बबाग्रानि ओ मेसेज कायसेसि निराव बरक जदि यगनायनि मुसु खायके जों थानसा मांनाय थानसा इंगै जों यग सामानि इतिहास बो दङो जदि जों थानसा याके तंखायके सेवै पाइमानि बनि इतिहास बो दङ दिनै थानसा इंगै सबा खायबै कप्राय मानि इतिहास आं कायसे सावन हायसि जेनर जेने आंकेल हामसिं रियां सं दङ अक्रा बरकनि साइतेबो अक्रा रक सबा खायजाक दिल जे सनावै निनि तामसनाय सामसरन त्रिपुरा निनि हरिनाथ देवर्मा नगेन्द्र जमातिया निनि द्राव कुमारिया तेबो गोबां नेता बरनि नेतानिबो आसुकसो साबाय मैया बर आफर जरावो पाहार